बायदियै गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय फारेव बिरहोनाय आरो बेलुन बिरहोनाय बे हाबाफारिया जागोन। आलासि बिथांमोना गेलेग्रा फोथाराव थांगासिनो दङ, बिथांमोनखौ बरायनो थाखाय गुरै खावलायदों। जोंनि दिनैनि फाइनाल गेलेनायाव नुजाथिफैनो हानाय गेदेमा आलासि बिथांमोना गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय फारेव आरो बेलुन बिरहोगोन। रायजो राजा नोंथांमोन बाहागो लानो हानाय আমার মাজত মঙ্গলদৈ লোকসভা সমষ্টিৰ সাংসদ ছাৰ দিলীপ শইকীয়া তেখেতেও আমাৰ কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিছে, তেখেতলৈ ধন্যবাদ জনাইছো। सिगांनिया खारदो सिगांनिया Nerkang. Mai saja ada. Sorry saja ada. Sama diri sih. Alasi bitamanko farew आरो बेलुनखौ बिरहोनो थाखाय गुरै खावलायहरबाय। Thank you so much to invited guests. Thank you so much to all the dignitaries. गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय फारेव बिरहोनाय आरो बेलुन बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो हानायनि थाखाय साबायखर बावदों। बे समाव जोङो नुजाथिनाय आलासि बिथांमोनखौ गेलेगिरिफोरजों বনাম রেলওয়ে এফসি কলকাতা আজির চূড়ান্ত খেলত অংশগ্রহণ করেছে ট্রাউ এফসি মণিপুর বনাম রেলওয়ে এফসি কলকাতা। दिनैनि जोबथा गेलेनायाव बाहागो लादों ट्राउ एफसि मणिपुर आरो रेलवे एफसि कलकाता। जासिगोन साबायखर थाबाय। So now we will have national anthem and I would like to request everyone to stand for national anthem. ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰীয় সংগীতৰ বাবে সকলো ৰাইজক থিয় হ'বৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো। নুজাथिफैनो हानाय रायजो राजा आलासि गेलेगिरि अफिसियेल साफ्रोमखौबो भारतनि माहारियारि मेथाइनि थाखाय दान्दिसे सम गसंनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो जोंनि गेलेग्रा फोथाराव दामनाय नाग्रा दामगिरि बिथांमोनखौ दान्दिसे सम सिरिबाङै थानो थाखाय गुरै खावलायहरदों। नेशनेल एन्थेमखौ दामना होनो थाखाय गुरै खावलायहरबाय। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे। Thank you. दिनैनि गेलेनायखौ जोलुरखौ जोना होनानै बेखेवना होनो थाखाय मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सार बिथांखौ गुरै खावलायहरदों।
साबायखर थाबाय सारनिसिम दिनैनि गेलेनाय